खेरा दाफिनि जुम खालायना हो एकदम बना सासे मानसिया खेरा दाफिन खादों बर'नि मैगं भिडिअ ना बर'नि मैगं Hi guys, welcome back my YouTube channel. आं दिदोम ब्लग YouTube चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय गाइसमोन। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय। नै जोंहा हाग्रायाव जोङो माने खेरा दाफिनि लायनो थांदों आरो लोगोसे जों लोगोफोरजों ज' जानानै नैबे खेरा दाफिनिखौ जों कालेक्सन खालामदों आरोखि बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनाय जाबाय गाइसमोन। আমাৰ দিদম ব্লগৰ যিমানখিনি মোৰ ইউটিউবৰ ব্লগ আছে আমি মোৰ বিবেকৰ পৰা চবকে মোৰ বিবেকৰ পৰা নমস্কাৰ যাচিলোঁ। আজি মই আপোনালোকৰ ওচৰত এটা সৰু ব্লগ লৈ আহিছোঁ গাইসকল। এইটো ব্লগটো হ'ল আমি আজি জংঘলৰ পৰা মানে এটা আমি খাৱা বস্তু আৰকি এইটো খেৰা দাফিনি বুলি কয় আমি বড়ো ভাষাত। সেইটো আমি কালেকশ্যন কৰি কিনে আমি মানে চবেই মিলি খাম বুলি হেৰি কৰিলোঁ আৰকি। এতিয়াতো আমি বহাগ বিহু আহিল, বহাগ বিহুৰ নামত আমি পোষ্টাৰ লগাওঁ গাঁৱে গাঁৱে। এই পোষ্টাৰখিনিও আমি এনেকৈ লগ লাগি পিনি এনেকৈ পোষ্টাৰ লগালোঁ বিহু নামত, বৈশাগু নামত। সেইটোকে আমাৰ গাঁৱৰ মানুহকেইটা মানে লগ লাগি কিনে আমি এইটো পোষ্টাৰটো দিলোঁ গাইজ। আপোনালোকে চাই যাই থাকক, যদি ভাল পায় লাইক কৰি দিব। বহাগ বিহুৰ নামত, बैसागु नामत सिबिनां आंनि दिदोम ब्लगखौ अनसायगिरि आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन। आं नै नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाबोलायबाय गुसुङैनो। नैबे माने बेनार लगायदों जोङो बैसागुनि नामाव। आं बेखौनो नोंथांमोननि सेराव शेयार खालामलायबाय गाइसमोन। बे जों गामिनि आरोखि, बे जों गामिनि बैसागुनि बेनार गाइसमोन। नोंथांमोननो आं बेखौनो ससे लाबोलायबाय। अननाय मोजां मोननाय जासिहरनाय थाबाय बैसागुनि मुङै नोंथांमोननिसिम। मोजाङै थादो, गोजोनै थादो, बयबो गोजोनै था, बयखौबो थानो हो, बेखौनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय बैसागुनि नामाव। थेंक इउ। बिदिब्ला नायलांदो अननानै। जाबायलै एबार साबसिन जामारबाय। थांनाय बोसोराव बिथिं बोरैबा खायलेंलें जादोंमोन। एसे बोखोना हो। प्लेन जाबाय। ओइलाय जाबाय दा। ओइ जायासै। नारखो एसे रुंदों। दंलै गाजाया मेनसो बेयाव। जाबाय दे एसे।
औलाय बिजा नों एसे बोखोलाय बेखौ मानो बेजों नङा प्रब्लेमा माने नैबेसो खनायासो खालामा जाया नैबे गाहायनिखौ हो जाबाय दा नैखौ गाहायखौ माने जाबाय दे एबार ख्रों जाबाय दे एबार बेयाव फानदो बैसागुनि बेनारखौ दिनै माइदांगुरियाव जों गाजा गोमजायै ज'नो जोङो बेनारखौ होबाय जाहैबाय नङा होमबा दा मोनसे दंबावो हैगासिनो दंबावो बेखिनियाव सिगाङाव बैसागु जि मोजां नुदोंलै बेयाव मोसानायखौ होदोंमोन आं बेयाव होनायाथ' होनांगौमोनलै बिदिनो जाथारसिगोनलै बिल्डिङा मालाय नै एबार बै गोजौआवसो जोङो बैसागुखौ गागोन जौसिनाव आसामनि पेपारा लिक जायो